खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी। सा 150 बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि बाजाराव सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लादों। बे जयनिं हाबाफारियावनो सालाकाटि बाजारनि सा 150 बिपिएफनि सोद्रोमाफोरा आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि जौगानायखौ नुनानै जयनिं जादों। बिपिएफनि रोजा रोजा सोद्रोमाफोरा सानफ्रोमबो लोब लोब इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ नुनो मोन्दों। थारैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि मोजां हाबा मावदों आरो फैबाय थानाय समावबो मोजां हाबा मावलांगोननि मिजिं लानानै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बे हाबाफारियावनो 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुधिर दैमारी, क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि लोगो आफादगिरि मिलन बसुमतारी, सालाकाटि ब्लक ओबिसि सेल क'अर्डिनेटरनि नेहाथारि अशक छेत्री, सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, नेहाथारि मलेन्द्र नार्जारी आरो हाबाफारियाव बाहागो लायो सालाकाटि बियाबनि लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि मनमोहन हाज'वारी, नेहाथारि आइला मोसाहारि, सालाकाटि ब्लक आइजो गांखंनि आफादगिरि सुमित्रा नार्जारी, नेहाथारि बानु मोसाहारि आरो गोबां दोलोनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। नंगौ, दिनैहाय बिपिएफनि हालोदा जोबोद गाज्रि। बिपिएफआ बेबायदि मिशन आरो भिजन गैया आरो दिनै जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथां इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथांनाव मिशन आरो भिजन दङ आरो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि 30 लाख मानसिखौ लानानै बोरैहाय दावगालांगोन बिनि थाखाय मोनसे मिशन भिजन बिथाङा लादों आरो बिनि थाखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय दिनैहाय सानफ्रोमबो हाजार हाजार मानसिया जयनिं जागासिनो दं इउपिपिएल दोलोआव। जोंनि नीति आदर्श जोंनि मावनाय दांनायखौ नुनानै बिथांमोना फोथायनाय लाखिदों जे प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल दोलोआ थारैनो रायजो राजाफोरनि खामानि मावगोन। मानोना बे इउपिपिएल दोलोआ जोंनि आइजो बिमा माहारिखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो जेरैहाय जों खोथा होदोंमोन 75,000 थाखा होनायनि बेखौ दिनै मावफुंदों। बे इउपिपिएल दोलोआ इउपिपिएल सरकारा जोंनि लेखा गोरों लाइमोनफोरखौ लानानै दिनैहाय जोङो इउपिएससिनि कचिं होदों सुपार 50 खालामना बड'फा सुपार 50। बिनि थाखाय जोंनि गोरों गोरों लाइमोनफ्रा दिनैहाय बे दलाव हाबफैदों। नोंथांमोना मोनथिगौ जे बिएसइउनि मिरु आफादनि दिनैहाय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैहाय इउपिपिएल दोलाव हाबफैबाय। बे खारनावनो जे बिथांमोना साफा साफा लेखा गोरों मानसि, लेखा गोरों सुबुं, इयुनखौ मोनथिगौ समाजा मारै मोजां जागोन बेखौ मोनथिगौ। दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार आरो इउपिपिएल दोलोआव बिथांमोना फोथायनाय लाखिनानै दिनै हाबफैदों आरो बेबायदिनो दिनै बे सरकारा आबादारिफोरनि थाखाय खामानि मावदों, जोंनि फरायसाफोरनि थाखाय खामानि मावदों। दा बेनिखायनो फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया दिनै इउपिपिएल दोलोनि सरकारनि समाव जाफुंदोंखाय दिनै जायगा जायगा रायजो राजाफ्रा हाजार हाजार ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, जिल्ला कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटियाव दिनै हाबफैबाय थादों। बेनिनो दिनै बाहागो हिसाबै सालाकाटि ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै गोबां सुबुंफ्रा दिनैहाय हाबफैदों आरो बे हाबफैनायखौ जों दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै गनायदों। इउपिपिएल न'खरनि सोद्रोमा हिसाबै जों गनायदों आरो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनाव सान्थि फैबाय, गोजोन खौसेथि फैबाय, दाना जौगानाया जानांगौ आरो जौगानायनि थाखाय जों दिनैहाय लामा बेखेवबाय। बेयाव बे सालाकाटि बाजारनि न'खौ लुफुंनायनि थाखाय दिनैहाय एनटिपिसिनिफ्राय जों रां हमनानै होबाय। बेनि ससान कार्डखौ लुफुंनो थाखाय दिनै हमनानै होबाय आरो बेबायदिनो जौगानायनि लामाया थांगासिनो दं। बेनिखायनो रायजो राजाफ्रा हारि धोरोम सायख'वा जासे दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जागासिनो दं। बेयो बिपिएफ दोलोनि थाखाय जोबोरैनो खहा आरो जोंनि दोलोनि थाखाय बे जोबोद मोजां मोनसे थासारि। निश्चय हायाखै, मानोना बेनो फोरमान थांनाय 17 बोसोराव बिथाङा नोङो इएम जानानै थांदों 10 बोसोर। बे 10 बोसोर इएम जानायाव आरो बिथाङा
मा होनदों जेला इन्टारिम दंमोन बे इन्टारिमावबो 1.5 बोसोर बिथाङा EM जादों बेखौ नायोबा बिथाङा फ्राय 12 बोसोरसो EM जादों बे 12 बोसोरसो EM जानायाव गावनिनो समस्थिनि मुङाबो सालाकाथि बे सालाकाथि बाजारनि बाजार सेट बेखौ बिथाङा लुफुंना होनो हायाखै आरो बे ओनसोलाव दिनैहाय रेलवे लाइननि सायाव जा फ्लाइअभार नांगौ बे फ्लाइअभारखौ बिथाङा लुफुंनानै होनो थाखाय जेबो खामानि मावाखै दिनै आङो पार्सनेलि जोंहा आलिपुरदुवार जंसननि DRM बिथांनाव थांनानै आङो मोनसे मेम'रेन्डाम हैदों आरो बे मेम'रेन्डामनि आधाराव दिनैहाय बिथाङा मोनसे फिननाय हरबाय आंनो जे स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे शेयार होयोबा दिनैनि बे सालाकाथिनि जिखौ फ्लाइअभार जायखौ रायजो राजाफ्रा गोबां माने दुखु खस्थ' खालामनांदों बे फ्लाइअभारखौ लुफुंनानै होगोन बे एकदम रोखा आंनाव दङ दाबो मबाइलाव नोंथांमोननोबो होनो हायो आरो दिनैहाय ससान घाट दिनै बाउन्डारि वालनि थाखाय बेनि एप्रोच रडनि थाखाय खाथियावनो थानाय दा सालाकाथि NTPC दङ बे NTPCनिफ्राय दिनै जोङो बिथांमोननि मावख'गिरिफोरजों रायज्लायनानै जों बेखौ बानायसिगोन थांनाय बे 12 बोसोर 15 बोसोर 17 बोसोरा जोंहा देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि MCLA जाबाय EM जाबाय नाथाय बिथाङा बेफोर खामानिफोरखौ खुनु खेरायाखै खोमा सुवाखै मेगनजों नायसनाखै दिनैहाय जेनजानो गिनानै पार्टिनि हालोदा गाज्रि जाजानो गिनानै बिथाङा बायदिसिना बखिला बायदों दा बेखायनो बिथां थासान्दियावबो दिनै मानो UPPL जयनिं जाबाय थादों बे बिथांमोननि थाखाय जोबोद खहा आरो जोंनि थाखाय जोबोद मोजां रादाब निस्सय फैबाय थानाय समाव दिनैहाय जों नुदों जे MP इलेक्सननि उनावनो BPF दोलोआ थानाय नंलिया बे एकदम रोखा BPFआव सासेबो नेताफ्रा थानाय नंलिया बिथांमोननि सापर्टारफ्रा थानाय नंला बिथांमोननि वार्कारफ्रा थानाय नंलिया जिबादि हाराव जयनिं जाबाय थादों नैबे MP इलेक्सनावथ' BPFआ जेनखागोनखा आरो बे बाथ्राखौ दिनै प्रमिला रानी ब्रह्मआ गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों जे BPFनि हालोदा मोजां नङा मैया दाखालिसो बुंबावबाय जे थाखा फैसा गैया दा दिनै बेबायदि हालोदाव दिनै BPFआ दङ आरो प्रमिला रानी ब्रह्मआ माने सैथो खोथाखौनो बिथाङा बुंदों आरो सैथो बाथ्राया मालाबाबो थाखोमानानै थाया दा बे बाथ्रायानो ओंखारदों बेखायनो BPFनि हालोदा जोबोद गाज्रि फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सन बे इलेक्सनसिम बिथांमोनहा गसंथानो हाहैनाय अबस्थायाव थाहैनाय नङा गिबि गिबियाव आङो नोंथांमोननि जिनाखि चेनेल बे चेनेलनि गेजेरजों दिनै आङो सालाकाथि ओनसोलनि बा सालाकाथि समस्तिनि रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय जाबाय आरो दिनै जोंनि सालाकाथि समस्तिनि सिङाव सालाकाथि प्राइमारिनि सिङाव दिनै 150 जनसो दिनै माइनरिटि सोद्रोमाफ्रा दिनै जइन जादों आरो बिथांमोनहा दाखालि जोंनि जिनाखि जानानै थांनाय बै जानानै थांनायाव बिथांमोनहा गावसिनि उसुबिदानि थाखाय नुजाहैनो हायाखैमोन बिथांमोनहा ओइदिनखालिनो जइन जानो होननानै जोंनो खोथा होदोंमोन दा दिनै बिथांमोनहा गावसिनि खोथा होनाय बादियैनो दिनैनि जिनाखि सालाकाथि मस्जिदाव दिनै जिनाखि अन्थाइ खाम्फा गायनाय 1400 CC ब्लकनि खामानि बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोनहा बे जयनिंआव सालाकाथि ओनसोलनि 150 जनसो माइनरिटि सोद्रोमाफ्रा दिनै जोंनि UPPL राजनैतिक दोलोजों जगदान जादों आरो दिनै बिथांमोननि जगदान जानायनि गेजेरजों जोङो पार्टिकुलारलि सालाकाथि समस्ति हिसाबै जों बेखौबो बुंनो हायो दिनै सालाकाथि समस्तिनि UPPL पार्टिनि जिनाखि स्ट्रेंथ बेयो आगोलनिख्रुइ माने बेटार देन बिफोर होननानै जों बुंनो हायो मानो होनोब्ला दिनैनि दिनाव जोंनि UPPLनि जिनाखि खामानि मावनाय बा जोंनि BTR सरकारनि दिनैनि दिनाव जिनाखि सिन्था धारणानि गेजेरजों खामानि मावदों बेफोरबादि खामानि मावनायखौ गोबां सुबुङा मोजां मोननानै सानफा एफा जोंनि UPPL राजनैतिक दोलोजों जगदान होनायखौ जों नुनो मोनदों दा हयथ' बिथांमोनहाबो दिनैनि दिनाव जेनाखि 150 जन माइनरिटि सोद्रोमा बिथांमोनहा जइन जानाय बिथांमोनहाबो बे खामानिखौ एट्राक्टिभ जानानैनो आक्रोशन जानानैनो निस्सय जादों आरो जों दिनैनि दिनाव बुंनो हायो
जोंनि बिटिआर सरकारनि खामानि मावनायनि जिनाखि आदर्श जिनाखि नीति बा जिनाखि परिकल्पना बेयो बास्तबाव जों बुंनो हायो दिनै बेयो थारैनो क्रिएटिभ आरो कनस्ट्राक्टिभ दा दिनै जों बुंनो हायो दिनै जोङो मिन्थिनायाव बिथांमोनहा एकदम 17 बोसोर जे जिनाखि एन्टी इनकाम्बेन्सि बिपिएफ राजनितिक बिथांमोननिनो एकदम हार्डकोर वार्कार जों मिन्थिगौ दिनै बिथांमोनहा बिथांमोननि भबिष्यतखौ नुयैयाव बा बिथांमोननि माखासे एक्टिभिटिसाव गोजोनै मोननायाव दिनै बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल राजनितिक दोलोजोंनो बिथांमोनहा फैबाय आरो बिथांमोनहा एकदम रियेलि माने बिपिएफनि कर्मी आरो माखासेफ्रा बिबानबो दङ होननानै जों मिन्थिनो मोनदों যে ধৰক 2003 চনত আমাৰ বিটিসি চুক্তি স্বাক্ষৰ হৈছিল তাৰ পিছত মানে নিৰ্বাচিত এটা বিটিসিত এটা চৰকাৰো হৈছিল কিন্তু দীৰ্ঘ সময় 15 বছৰ সময় তেওঁলোকে হাগ্ৰামান নেতৃত্বত এটা শাসন বিপিএফৰ শাসন চলাইছিল কিন্তু আমাৰ এই অঞ্চল আজিও অনুন্নত হৈছে আপোনালোকে দেখিছে ওচৰতে মছজিদ মন্দিৰ থকা ৰাস্তাটো তেওঁলোকে মানে এইটো নিৰ্মাণ কৰা নাই গতিকে আজি ৰাইজে বুজি পাইছে যে অতি কম সময় বিটিআর প্রমোদ বড়ো সরকারের নেতৃত্ব যেটো সরকার প্রমোদ বড়োর নেতৃত্বত এই সরকারে একদম কম সময়ের ভিতৰত আজি আমার সালাঘাটি যেটো মসজিদ পাড়ার পৰা আনসারি পাড়া আশ্রম পাড়া মিলি মানে 1 কিলোমিটার আর 400 মিটার সিসি ব্লকৰ ৰাস্তা তেওঁলোকে দিছে ইতিমধ্যে আজি আধাৰিলা স্থাপন কৰিছে আৰু কামটো 2-1 দিনত গলে আৰম্ভ হ'ব বুলি তেওঁলোকে প্ৰতিশ্ৰুতি দিছে তো গতিকে এই ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চলৰ সাধাৰণ নাগৰিক বিলাকে যথেষ্ট মানে ভাল পাইছে আৰু আনন্দিত হৈছে উৎফুল্লিত হৈছে আমি বেলেগ নিবিচাৰো আমাৰ ৰাইজৰ উন্নয়ন লাগে আজি ওচৰতে এটা এনটিপিসিৰ প্ৰজেক্ট থকাৰ পিছত আমাৰ সালাঘাটি বজাৰটো যেনে ধৰণৰ উন্নয়ন হ'ব লাগিছিল সেইটো কিন্তু হোৱা নাছিল বিগত দিনবিলাকত গতিকে এইবাৰ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত তেওঁলোকৰ হেঁচাত এনটিপিসিৰ কিন্তু আমাৰ সালাঘাটি বজাৰত এটা আৰ্থিক অনুদান দিছে আমি জানামতে ইতিমধ্যে কন্ট্ৰাক্টৰ বিলাকে কাম আৰম্ভ কৰিছে তো অদূৰ ভৱিষ্যতে আমাৰ অঞ্চলৰ আমি উন্নয়নটো বিচাৰো বাকি নিবিচাৰো আমাৰ অঞ্চলৰ উন্নয়ন হলে আমিও তেওঁলোকক সমৰ্থন কৰি আহিম আৰু সেই আনন্দত আজি আমাৰ মাইনৰিটি সম্প্ৰদায়ৰ ফালৰ পৰা বিশেষকৈ যুৱ সমাজ আগবাঢ়ি আহি এই ইউপিপিএল দলত যোগদান কৰিছে বিপিএফত আমি বছৰ কৰ্ম আছিলোঁ এতিয়া মানে সুবিধা পোৱা নাই এইকাৰণে আমি ইউপিপিএলত যোগদান দিছোঁ আৰু আমাৰ বিপিএফৰ মানে কৈছিলে যে মানে আপোনাৰ গাৰ্জেন হয় আনসাৰী পাৰা হয় মছজিদ পাৰা হয় গাৰ্জেন হয় ৰাস্তা ঘাট একো কৰা নাই সেইকাৰণে মানে মনত দুখতে আমি এতিয়া আমি মানে কি কয় ইউপিপিএলত যোগদান কৰিছোঁ আৰু ইউপিপিএল দলক কিয় ভাল পাইছে আপোনালোকে ভাল পাইছে মানে তাৰ নীতিটো ভাল কাম কাজ ভাল কৰি আছে যি হোক আৰু মানে ভালে কাম কৰি দেখি আছো তাৰ সেইকাৰণে মানে আহিছে ইউপিপিএলত কয়জন যোগদান হ'ল আজি 90 জন আগত কোনটো ইউপিপিএলত আছিল বিপিএফত আছিল পোর্টফোলিও আছে নাকি হ্যাঁ কিবা পোর্টফোলিও আছে নাকি নাই নাই খালি নাই নাই জয়েনিং কৰিছো কি কব কেনেকুৱা দেখছে আপুনি ভাল লাগিছে মানে ইউপিপিএল চৰকাৰটো আমাৰ ভাল লাগিছে যি হোক মানে কৰ্মটো ভাল কৰি আছে আমাৰ ৰাজাই যি হোক আৰু কি কয় মানে ৰাস্তা ঘাট বনাই দি আছে সেইকাৰণে মানে আমি ইয়াতে ইউপিপিএলত যোগদান কৰি আছো 17 বছৰত আমাৰ যে যিটো সমস্যা আছিল এইটো সমস্যা আমাৰ হয়তো আজি আমাৰ পৰ্বত বড়ো ডাঙৰীয়াই ছাৰে আমাৰ সমস্যাটো অলপ হয়তো এইটো পাৰ কৰি দিছে আমাক আশ্বাস দিছে আজি হয়তো ইয়াত আধা চিলাটো অপেনিং কৰিল আমাৰ মেইন সমস্যা হ'ল আমাৰ সালাঘাটি মছজিদ পাড়াৰ ৰাস্তা আৰু আনসাৰী পাড়াৰ ৰাস্তা এইটো হ'ল আমাৰ মেইন সমস্যা আমাৰ ৰাস্তা ঘাট কিন্তু ইমান দিনলৈকে আমি ৰাস্তা পোৱা নাই এতিয়া আমি হয়তো যিমান ল'ৰা আছে আমাৰ গাঁৱৰ যিবিলাক মই মুৰব্বী আছে এইবিলাক ল'ৰা সব ইউপিএলত আজি যোগদান কৰিছে মোটামুটি 90 জন পাৰ হৈ গৈছে আৰু কি এতিয়া আমাৰ ৰাস্তাৰ মেইন সমস্যা ৰাস্তাটো হলে আমি গোটাইখিনি মিলি সালাঘাটি আনসাৰী পাড়া মিলি আমি ইউপিএলৰ দলত আমি পুরা কর্ম থাকি যাম আর আমি 100% জিতাম আমাক জিতাইলে আমি 100% জিতাম আমার জিতাটা হল আমার মেইন সমস্যা রাস্তা আমার রাস্তা নাই আজি 17-18 বছর হয়ে গেল বিরাট সমস্যা হয়ে আছে মেইন সমস্যা হল আমার রাস্তাটা হয়ে গেলে আমি ইপিএলত 100% আমার যিমান আনসারি করা হোক মসজিদ করা হোক আমি সব থাকি যাম
साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।